सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन मिथिखानाय आरो बेबायदिनो जोङो नुबाय थानो मोनखानाय आपडेट्स थेवबो आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे आपडेट्सखौ लालांदो थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोङो मिथिनो मोनखानाय जोंहा बेबायदिनो मानगोनां रन्जन दैमारि साराहाय नोंगौ जोङो बयबो मिथिनो मोनदों बेबायदि उदां जाथायथाराखैब्लाबो ना थ' 30 दिननि थाखाय लिभ मोननायखौ जोङो मिथिनो मोनदों आरो दा न'आवनो बेबायदि 30 दिन थागोन आरोना थ' आङो एसे भिडिअ क्लिप्स होलांनि डक्टर अनजुलि दैमारि मेडामाहाय मा फोरमायलांदों आं एसेब्लाबो बे ससे गुसुं होनानै होदिनि आरोना बिथाङा दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो बे सुटियाव फैदों गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबायदि सुटि मोनगोन बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोब्बायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन दानिया फैदो जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आपडेट्स गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा सुंद' आपडेट्सआनो जाहैबाय मिस इउनिभार्स इन्डियानि नेशनेल कास्टम श'आव पिंकि बसुमतारियाहाय थ' बेबायदि जोङो मा सिखिरि सिखोला महरै दिन्थिफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बयबो जोङो मिथिनो मोन्दोंना थ' जोबोद मोजां थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि थ' गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेनोमोन थ' बारा गोलाव खालामबाय थाला आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलाय गोजोन्थों बाय पिंकी बासुमातारी सिखिरी सिखवला this national costume celebrates Assam through rich heritage of the Bodo community, one of its largest indigenous tribes. Inspired by Bagurumba, the graceful butterfly dance, its colors and motifs reflect their deep connection with nature, strength and identity.